हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं दिनै बुंगोन जाहैबाय बे भिडिअखौ खालामनायनि सिगां गोबां मानसि लिडारफोर नङा कालचार जगतनि मानसिफोरनाव कयेकटा क्षमा बिग्रोयो। सोरनियावबा नांनोबो हागौ, सोरनियावबा नाङाबो जानो हागौ। ओंखायनो जायनाव नांदों बिथांमोनाव क्षमा बिदों। मानो होनना बुङोब्ला बे भिडिअआ दाखालिसो बारा गोबाव जायाखै, सानसे सिगां कालचार जगतनि खोथाखौ बुंगोन आं। बावहाय साहित्य सभानिबो थांगोन, आबसुनिबो थांगोन, गोबां लिडारफोरनि बिसोरनिबो खोथा ओंखारलांगोन। मानो होनोबा बिथांमोना दिनै प्रेस मिटआव मुगानि थान्दै बे चेनेलाव आं मोनसे नुदों, जायफ्रा प्रेस मिट खालामनानै होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'नि बिथांनिफ्राय मुंखौ मोनदों आङो, देबजित बरा। बिथाङा बर'नि रोनसोन्द्रि मोसानाय, दासो गोसो फैदों, रोनसोन्द्रि मोसानाय बे बुस्थुखौ देबजित बरा, बे बरा ना बर' बे बुस्थुआ आं बेखौसो एसे डाउट मोनबाय थादों। बर' नंथारगौना नंथारा, जायनि जाहोनाव बियो बर'निफ्राय बरा लिरहैदों। बियो बर'सोमोन, बियो खिन्थु बरा जाहैदों बिना टाइटेला। जिखियानो जादोला, बे जुदि बराथारब्ला बे माला बियो बर'नि बागुरुम्बानि सोमोन्दै मा मोनथिगौ बियो? साहित्य सभानि आबसुनि लिडारफोरा बेफोरखौ थाल खालामदोंना खालामाखै? रायजो राजानि खामानि मावग्राफोरा दिनै साहित्य सभायाबो दिनैहाय गाज्रि मोननानै लाब गैया आंनि बुंनायखौ। दाखालि समावहाय आं बुंदोंमोन जे बे बर'नि मोसानाय जायाखै। बर'नि खाम सिफुं जथा दामनायावहाय धुति गामसा गानफेरदोंमोन ना? नोंथांमोना स्क्रिनाव नाय, भिडिअखौ आं होआ, भिडिअखौ आङो ससेबो दामनानै खोन्थानाय नङा। नोंथांमोना नायोब्ला मोनगोन, बेखौ नेटआव नायोब्ला मोनगोन। खिन्थु जोंखौ बर' हिसाबै लाजि फोनांदों। माबे खेथ्रआव लाजि फोनांदों? रायजो राजाया एसे थाल खालाम। नोंथांमोनखौ बर' रायजो राजाफोरखौ लाजि फोनांदों जाथि हिसाबै। बावहाय सोरबा बेक्ति हिसाबै नङा, जाथि हिसाबै। नों बर'नि बागुरुम्बा मोसानायनो, दावसिन देलाय मोसानायनो, रोनसोन्द्रि मोसानायनो, बेफोरबायदि मोसानायखौ सोर मोसादों? नों हारसायासो मोसागासिनो दं। दिनैहाय नोंनि बर'आ दिनै रोनसोन्द्रि मोसानो रोंथारलाना, बागुरुम्बा मोसानो रोंथारलाना। बे हारसायालाय सोर? जोंनि बर'नि बे रोनसोन्द्रि मोसानाय, दावसिन देलाय मोसानायनो, बागुरुम्बा मोसानायनो, बेफोरखौ बिदि खावनो। अखानायै बिसोरो खांख्राइ जागोन, एम्फौ जागोन, बिनि उनाव एक नाम्बार बर'आ बिसोरसो जानानै थाहैगोन। सिदाखा। दिनैनि बे साहित्य सभाफ्राबो मा खालामदों? बेफोरखौ एसे गोसो होदोंना होआखै? मानो केस होआखै बिसोरो? आरो एबसुनि मानसिफ्राबो बिसोर बेफोरबायदिखौ मानो नायनो सम मोनाखै? बेफोरखौ एसे थाल खालाम। नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया। कालचार जगतनि मानसिफोरा दिनै मा खालामदों? सोरबा सासेखौ दिनै नाख्रेबबाय थागोन, सोरबा सासेखौ माबा माबि खालामगोन, सोरबा सानैसोआ थागोन, उमुगा माबा खालामगोन। खिन्थु नों बर'नि रोनसोन्द्रि मोसानाय, दावसिन देलाय मोसानायनो, बागुरुम्बा मोसानायनो बर' आइजोफोरा दख'ना गाननानै बेसे मोजां मोसायो। नोंनि बे हारसा बरा जाथिया, दासफोरा, देखा जाथिया मा दख'ना गाननो गोरों बिसोरो? ना माबा मोनसे मोजां दख'नाखौ गाननानै बुद्रां बुसि, साइज गैया बाइस गैया बिदि गानना मोसानायखौ बर' रायजो राजाया मोजां नुदोंना नुवाखै? आरो जोंनि बर' लिडारफोरा बेफोरखौ थाल खालामदोंना खालामाखै? गोसो होदोंना होआखै? मोननै चेनेलाव बेखौ बुंदों। इउटुब चेनेलाव, अफ्रि दैमारि चेनेलाव खनसे होनदों, MJ एनिथिं चेनेला बेखौबो बुंदों। MJ एनिथिंनो आं हरदों, बिनि उनाव बिथाङा होदों। बेखिनि खोथाखौ बुंदों। दिनै सेकेन्ड टाइम आं बुंफिनबाय, दिनै जेसेबां बर'नि लिडारफोर, नोंनि बर'नि लिडारफोरा गाज्रिल' लुबैग्रा, नोंनि बर'नि कालचार, नोंनि धोरोमनो, माबा माबिनो बायदिसिना बेफोरखौ सोर लानो हमदों? नोंनि बामोन गुस्थि बे हारसा बरानो, दास देखा दिनै रोनसोन्द्रि मोसानायखौ बागुरुम्बा बबेबा चेनेलाव मोसाहैदों होनबा मा जागोन? नों बर'आ बबे लाइनजों थांदों? आं बुंदोंना बुङाखैमोन गेजेराव बर'आ खोमसि माबाजोंसो थाबायगासिनो दङ होननानै। खिन्थु नै दिनैहाय हारसानि बिहुखौ नोंसोरो हायोब्ला लंपेन्ट गाननानै मोसा, जिन्स टाइट फिटिं गाननानै मोसालाय, केस होजागोन ना होजाया? जायफ्रा मोसादों दिनैहाय आजि सप्ता खनसेनि उनावसो दिनै मुगानि थान्दै चेनेलाव आं नुदों, दासो नायदों आं। नुनानै आं थानो हायियाव जायफ्रा स्टेटमेन्ट होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरबावगोन। आरोबाव बिथांमोना जिखिनि 48 घन्टा होदों, 48 घन्टा होनो नाङा, 48 घन्टा होनो नाङा, 24 घन्टा आरो बिनि एगेन्स्टआव धरनाबो जाबावनांगौ, धरना खालामनांगौ। अब्लासो
सानसे समाव नाय आजि 2-1.5 बोसोरनि सिगां नोंथांमोना नायदोंना नाया गोसोआवबो थानो हागौ बिहुखौ मोसानानै सालसा डेन्स मोसाना होनानै मा केस होजायाखै बिसोरो दाबो नोंथांमोना इन्टारनेट माबा इउटिउबाव नाय बिहुनि एसामिस सालसा डेन्स होनानै बोरैबा बिहु सालसा माबा होनानै नाय अब्ला नोंथांमोना मोनगोन केस होजाना दोनदों बिसोरो आरो बोरैबा नुनायबो नङा बिखौ नोंनि बर'नि बागुरुम्बाखौ धुति गामसा गाननानै मोसादों खाम दामग्राया धुति गामसा गाननानै ओमफ्राय सिफुं सुग्राया धुति गामसा गुफुर गाननानै बिहुआव मोसाग्रा गस्ला गोसोम गोसोम गानग्राखौ गाननानै खाम जथा सिफुं दामदों खुनु सुर गैया खुनु ताल गैया बेताल बे कालचार जगत बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया कालचार जगतनि मानसिफोर नोंथांमोना गोसो हो बेफोरखौ नोंथांमोना जुदि कालचारखौ गोजौ लांनो नागिरदोंबा बै गुबुन हारिया जुदि मोसादोंबा आं कालचार जगतनि मानसिफोरखौ बुंगोन नोंथांमोना जुदि हायोब्ला बिहुखौ जिन्स टाइट फिटिं गाननानै मोसा हायोब्ला आरो बिहुखौ दखना गाननानै मोसालाय सोरबाया बिराद मोजां मोनसे स्टुडिअआवहाय मा जागोन नोंसोरो आं बेखिनि खोथाखौल' बुंगोन बेफोरनि फारसे एसे गोसो हो अनलि मोसानाय बा माबा मोनसे गावनि माबाखौ सानबा जानाय नङा दिनैहाय गोबां दय जाखिनि स्टेटमेन्टआव होलांदों मिडियायाव होलांनाय जायफ्रा आं बिसोरनि सावगारिखौ होनागोन बिथांमोना गोबां खोथा होलांदों बिराद पइन्टनि खोथाखौ होनदों बिथांमोना साननो गोनां दिनै बिथांमोननि स्टेटमेन्टखौ नुनानै कयेकथा खोथाखौ आं बुंदों मोजांबो मोनदों जायफ्रा स्टेटमेन्ट होदों फुरा गोरा गोख्रों होदों मोजां मोनदों आं साहित्य सभानि बिथांमोनाबो अनलि साहित्यिकनि खोथाखौल' सानबा जानाय नङा दिनै कालचारनि फारसेबो साननांगोन नों आंनि बर'नि कालचारखौ बबे लाइनजों लांनो नागिरदों नों आं बर'नि माबाखौ जानाय लोंनाय गासैखौबो सोर मा सिखाव खावदों बेफोरखौबो गोसो हो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनै आबसुफोरखौबो बुंगोन नोंथांमोनाबो अनलि फरायसानिखौल' खोथाखौ सानबा जानाय नङा दिनै नोंथांमोना कालचारनि खोथाखौबो बुङो कालचारनि बागुरुम्बा रोनसोन्द्रि बेफोरनि खोथाखौ नोंथांमोना बहाबा मोसानाय फोरोंदों मोजां मोनदों आं सिफुं सुनाय बेफोरखौ फोरोंदों मोजां मोनदों बेफोरनि फारसे साबायखर होथाव खाम दामनाय बेफोरखौ नों बर'खौ फोरोंदों मोजां नाथाय नोंथांमोननि जि रोनसोन्द्रि मोजां मोसानाय बेखौ नोंनि बराया देबजित बराया मा हिसाबाव बेफोरबायदि खावना लाना थांनानै सोरबा साब्रै मानसिल' होदों आइजोफ्रा मोसानाया ओमफ्राय बेफोरबायदिखौ माबोरै बायनानै लांगोन ना बर'आ सोरबा सासे बिनो फानखुमादों आं बेखौसो सानगोन जोंनि बर' लिडारफोरा सोरबाया फानखुमादों नामा बेखौ फानदोंबा मा हिसाबाव फानदों आरो जायफ्रा स्टेटमेन्ट होदों मुगानि थान्दैयावहाय बिथांमोनखौ आं खावलायबावगोन नोंथांमोना मोजां तदन्त खालामबाव सोरनिफ्राय मोना मा हिसाबाव मोना बेफोरखौ पुरा उल्था फाल्था कुइसन खालामनानै सों आरो जायफ्रा हरदों बिनि सायावबो केस होनाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो दिनैनि दिनाव सरकारा बेफोराव जेबो दायथ' गैया होननानै बुंदों सरकारनि गोरोन्थि हयथ'बा प्रमदआ फाननोबो हागौ ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जायफ्रा स्टेटमेन्ट होदों मुंफोरखौ आं मिथिया मख'ला आं स्क्रिनावल' होनानै होगोन नोंथांमोना बिसोरनि सायाव जाय एक्सन लादों नोंथांमोननि एक्सना बिराद लेट टु लेट मानो होननानै बुङोबा जि दिनाखालि होदों होमबा खालिनो अखानायैनो होयोमोनबा साबसिन जाबावगोन दाबो 48 घन्टा नङा 12 घन्टाल' होनांगौ बिसोरनो हारसाफ्रा नोंसोरखौ 12 घन्टा 48 बिदि टाइम होआ अनलि 3-4 घन्टा 24 घन्टानि गेजेराव नोंथांमोना बेखौ उइद्र' खालामफिननांगौ होनना बुंगौमोन नों बर'खौ दिनै नों बर'आ जेजोंबो दिनै गेजेन ओंखायनो जोंनि बर'आ दिनै थाबनो एक्सन लानो हाया खारन जोङो हिमन्त बिश्व शर्मानि बान्दा बर' लिडारफोरानो साहित्य सभानि होन सोरबा माबायानो होन गासिबो हारसानि बान्दा गोजा बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनैनि दिनाव नों दाहोना नङाब्ला नों बान्दा नङाबा नों बर'नि रोनसोन्द्रि मोसानाय नोंनि बागुरुम्बाखौ मोसानाय माबोरै जाथाव बेफोरो लाजिनांथाव दुखु मोनो जों बेफोरखौ आं दिनै बेखिनि खोथाखौ खालामफिनामोन दिनै स्टेटमेन्टआव नुनानै दिनै बेखिनिखौ आङो भिडिअखौ खालामनो गोनां जादों जिखियानो जादोला नोंथांमोना जिखिनि स्टेटमेन्ट होदों मोजां मोनदों पइन्ट खोथा ओंखारदों आरो बेफोरबायदिनो सेकेन्ड टाइम जोंनि बिथांमोना देबजित बरा देबजित बराथ' सुरमानु सिखाव बे देबजितआ मिथिबाय सिखावसो बियो आं अखमियाजों बुंबावनांगौमोन अखमिया बारा
मोजां जाया। ओंखायनो आं अखमियाजों बुङाखै। जायफ्रा स्टेटमेन्ट होदों मोजां मोनदों, 48 होदों, 48 होन जियानो होन, नोंथांमोना मोनसे टाइम बिदों मोजां जादों। आं सानदों मा बिखौ आंनि फिसाज्लाथि सासे कालसाराव थाबायो बिथांमोना केस होदों होननानै बुंदों, खिन्थु दिनैसिमबो खबर फैफिनाखै। ओंखायनो आं दिनैहाय नोंथांमोना स्टेटमेन्ट होफिननायखाय आं बेखिनि भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों। थ' जिखियानो जादोला आं बर' रायजो राजानिसिम मोनसेल' खावलायगोन, बर' रायजो राजाया मोजाङै था, मोजाङै थाब्लानो जों गासैबो मोजां। नाथाय जोंनि कालसार अनलि जोङो पलिटिक्सआल' नायबा जानाय नङा। पलिटिसियानफ्राबो कालसारखौ नायनाया मोजां। नोंथांमोना अनलि गादिखौल' नायबा जानाय नङा। आं कालसारनि फारसे सोर मा डेभेलप खालामदों, नों बर' कालसार जगतनि मानसिफोरखौ मा डेभेलप खालामदों? पार्सनेलि डेभेलप खालामनो हायाखै। बर' कालसार जगतनि मानसिफोर, बागुरुम्बा मोसाग्रा जगतनि मानसिफोर, बिथांमोनखौ एसे डेभेलप खालामनो नाजा। दाखालि चिराङाव मैया सानसे जाना थांबाय, चिराङाव बिसा ना मा, बिथांमोनाबो थाल खालाम। आं बेफोरखौ बुंगोन, नोंथांमोना जुदि कालसार जगतनि मानसिब्ला बेफोरबो रोनसोन्द्रिफोरनो, दावसिन देलाय मोसानायनो, बागुरुम्बा मोसानायनो, बेफोरनि फारसेबो एसे थाल खालाम नोंथांमोना। ओरैनो गोदाव सोराव माबा माबि सोरबाया माबानो, आं बुंजोबला, सोरबाया माबानो, सोरबाया बायदिसिना ABCD नो माबा माबि 1 2 3 नो सोरबाया, आं बुंनो थांला, आंहा बुंनांगौ जेबो दरखार गैया बेफोरावहाय। खिन्थु बे बर'नि हारिमु ड्रेस, बे बहाबा स्टुडिअ'आवहाय धुति गामसाजों खाम दामफेरा, लुंगिजों खाम जथा बिदि दामफेरा, आंहा बावहाय बुंनांगौ दं। एज ए बर' फिसा हिसाबै बेखिनि खोथाखौ बुंगोन। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।